हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ सुर बरनाय जाबाय। बेखिनियाव बिटिसि सरकारथिंजायनिफ्राय मोनसे एडभार्टाइज ओंखारनानै फैदों आरो बेवहाय बुंदों जे गासै बिटिआर हालामनि थाखाय 78 टा मासियाव लांदां जानानै दङ आरो बेनि थाखाय बिजाथिनि गोनां जानानै फैदों। स' बेखायनो नोंथांमोना जुदि हायार सेकेन्डारि पास जानानै बेकार जानानै दङब्ला नोंथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो बेखौ माबोरै एप्लाइ खालामनांगोन, बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बैसोआ बेसेबां जानो नांगोन आरो बेनि सेलारिया बेसेबां जागोन, बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। एडभार्टाइजमेन्टआव फोरमायखानाय बायदि पस्टनि मुङा जाबाय भेटेरिनारि फिल्ड एसिस्टेन्ट, थामहिनबा VFA आरो बेवहाय टटेल भेकेन्सि दङ गासै 78 टा। दानिया बैफोर पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय बेसेबां क्वालिफिकेसन थानांगोन बेवहाय फोरमायखानाय बायदि नोंथांमोननो फोरमायनानै होनि जे बेवहाय बुंदों साइन्स स्ट्रिमाव बाय'लजियाव हायार सेकेन्डारि पास जानायजों लोगोसे नोंथांमोना सार्टिफिकेट कर्स अफ इलेमेन्टारि नलेज अफ भेटेरिनारि साइन्सआव नोंथांमोना 7 बोसोरनि कर्स लानाय जानांगोन होननानै बुंदों आरो बेबो स्कुल अफ भेटेरिनारि साइन्स एन्ड एनिमेल हासबेन्ड्रि एस्टाब्लिश्ड बाय द गभर्नमेन्ट अफ आसाम खुंगुर सिलचरनिफ्राय नोंथांमोना बे कर्सखौ लानाय जानांगोन होननानै बुंदों। एप्लाइ खालामनो थाखाय बैसोआ बेसेबां जानो नांगोन, स' बेवहाय फोरमायखानाय बायदि नोंथांमोननो फोरमायनानै होनि जे बेवहाय बुंदों बिथाङा 18 बोसोरनिफ्राय 40 बोसोरनि गेजेराव थानाय जानो नांगोन होननानै बुंदों आरो माखासे केटेगरिनि थाखाय बेवहाय बैसोनि रेहाय होनायबो नुनो मोननाय जादों। स' बेवहाय बुंदों जायफोर बिजाथि बिथांमोनाखि ST एबा SC केटेगरिनि बिथांमोननो 5 बोसोर रेहाय होनायजों लोगोसे बिथांमोना 45 बोसोरसिम एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों आरो जायफ्रानोखि OBC एबा MOBC बिथांमोननो 3 बोसोर रेहाय होनायजों लोगोसे बिथांमोना 43 बोसोरसिम एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों। बेवहाय बेथन एबा सेलारिनि बिबांखौबो फोरमायखानानै होदों जे बेवहाय बुंदों नोंथांमोननि जे सेलारि थामहिनबा बेथन बियो 14,000निफ्राय जागायनानै आप टु 60,500 थागोन होननानै बुंदों आरो बेनिफ्राय ग्रेड पे महरै 6,200 थागोन होननानै बुंदों। स' बिदिब्ला दानिया फैदो माबोरै एप्लाइ खालामनो, थामहिनबा हाउ टु एप्लाइ। नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय अफलाइनाव एप्लाइ खालामनांगोन आरो बेखौ स्टेन्डार्ड फर्मनि गेजेरजों नोंथांमोना फर्म फिलआप खालामनानै नोंथांमोना पस्टेलनि गेजेरजों बेखौ दैथायहरनो नांगोन होननानै बुंदों। स' दानिया नोंथांमोना स्टेन्डार्ड फर्मनि गोजौहाय लिरनो नांगोन मेम्बार सेक्रेटारि सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बोर्ड BTR आसाम आरो बेनिफ्राय नोंथांमोना एनभेलप थामहिनबा खामनि गोजौआव लिरनो नांगोन डाइरेक्टरेट अफ AHN भेटेरिनारि डिपार्टमेन्ट BTC क'क्राझार तितागुरि। नोंथांमोना बे एड्रेसावहाय नोंथांमोना दैथायहरनांगोन लोगोसे 5 रांनि नोंथांमोना स्टाम्प पेड लागायनानै नोंथांमोना बे एड्रेसाव दैथायहरनो नांगोन होननानै बुंदों। बेबायदिनो नाम्बार 2 आव बुंदों नोंथांमोना नोंथांमोननि गांसे रिसेन्ट पासपर्ट साइज फट'ग्राफखौ फर्मआव सिथाबनानै होफानो थाखाय खावलायदों। बेनिफ्राय नाम्बार 3 आव बुंदों नोंथांमोननि जे सार्टिफिकेट आरो मार्कशीट बेफोरावहाय सेल्फ एटेस्टेड होनानै दैथायहरनो नांगोन होननानै बुंदों आरो नोंथांमोना डकुमेन्ट्स हिसाबै नोंथांमोना मेट्रिकजों लोगोसे हायार सेकेन्डारिनि गासै डकुमेन्ट्सखौ लोगोसे नोंथांमोना जे कर्स लानाय दङ बैफोर कर्सनि गासै सार्टिफिकेटखौ नोंथांमोना हरफानो नांगोन होननानै बेवहाय नोंथांमोननो फोरमायनानै होदों। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। जायफोर बिथांमोनानोखि थोजासे बिबांनि सोलोंथाइ दङ बिदिब्ला नोंथांमोना बैफोर पस्टनि थाखाय बेवहाय गोरलैयैनो बेबायदि एप्लाइ खालामनानै लानो हागोन।